दाना दंफैयो u.t.o.a नि आफादगिरि बिथांजों आं दान्दिसे सावरायनि बिथाङा मानो थाखाय फैदों बा मा थांखि लानानै फैदों u.t.o.a इउनाइटेड ट्राइबेल अफ आसाम बिनि आफादगिरि बिथांजों आं दान्दिसे सावरायनि दा आंजों दंफायो दा नैबे सिसुबारियावहाय जिहेतु रिलिफ बे जायगायावहाय दंफायो u.t.o.a नि आफादगिरि बिथां मार्कुस बसुमतारी बिथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय आदानियाव आं मोननैसो खोथा सोंनो लुबैदों दा जेनेबा सिसुबारियावहाय बे रिलिफआव फैनायनि जाहोना मामोन आदानि ओरैनो ओमफ्रायसो गिबियावहाय आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै नोंथांनि चेनेलखौ नोंथांखौ आरो नायग्रा साफ्रोमबो नोंथांनि भिउवार्सफोरनिसिम आंनि आरो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो दा बेवहाय जोङो दिनैजों खननै जाबाय बेवहाय फैनाया माने जों दाख्लैहाय डेटखौ आं बावबाय जोङो आदा बिरेन बिजों आंजों ओमफ्राय जोंनि माखासे u.t.o.a नि मेम्बारफोरजोंहाय जों फैदोंमोन आरो जों बिराद गोबाव समनिफ्राय खोनादों बेबायदि सिसुबारियावहाय बे दै बानायावहाय माने जोंनि बर' बिदा फंबायफ्रा 102 घर फेमिलिया माने बेबायदि न' बां लांजोबबाय सम्पतिफोर बिराद खहा जाबाय दा बेफोरखौनो आङो खबर लानो फैनायावहाय माने नुलांबाय खोथा नंगौ ओमफ्राय दा बे रिपर्टफोरखौ एसे लानानै नुनानैहाय जोंबो दुखु नांदों ओमफ्राय बेखौहाय जोङो माबा मोनसे खालामनो हायो नामा होननानै जों साननानै AIPP नि डिजास्टार मेनेजमेन्ट होननाय मोनसे डिपार्टमेन्ट दं AIPP माने एसियान इन्डिजिनास पिपल पेक्ट बेनि हेड क्वार्टार जाहैबाय थाइलेण्ड दा बेवहाय आङो बे बिथांमोननि जे दुखु खस्थ' जेरै दं थानायफोरखौ फट' खेबनानै हरनायावहाय आंखौहाय दिनैहाय आरोबाव खनसे फाथायहरदों आरो थांदो एसे नायनानै रिपर्टफोरखौ लानानैहाय फैदो ओमफ्राय जोंनो एसे डिटेल्सैहाय खोन्थाहर होननानैहाय बिसोर बिदि थिनहरनायखाय बा बिसोरनि डाइरेक्सन मथे आं दिनै बेवहाय फैनाय जादों दा AIPP नि आफादगिरि बिथाङाबो बावहाय फैगोन नामा AIPP नि आफादगिरिया फैनाय नङा खिन्थु 17 थारिख खालि जोंहा प्रग्राम मोनसे दं बङाइगावआव जागोन बेवहाय सेक्रेटारि जेनेरेल गेम सिमरे होननाय बिथाङा फैगोन जुदि बिथाङा सम होनो हायोबा निस्सय आं बेवहाय लाबोफागोन ओरैनो नोंथांमोननि आफादा इउनाइटेड ट्राइबेल अफ आसाम अर्गानाइजेसन अफ आसाम बे आफादा दिनैहाय बेवहाय माबा मोनसे अनसुंथाइफोर होगोन नामा दा बिनिखायनो जों फैनायनि मेन उद्देश्य आरो खारना बेनो आरो जों माने दा आङो बे गामिनि बिनि रिलिफ केम्पनि लिडारफोरजों रायलायबाय ओमफ्राय बेवहाय आं मिथिनो मोनबाय बिसोरनि नांगौथिया मा दा बेफोरखौ आङो बिसोरनि खोथा मथे आं गोजौआवहाय इनफरमेसनखौ हरगोन नाथाय आं बेखौ जेबो दा गेरेन्टि होनो हाया माने जों लुबैनाय बादि जानो हागौ खिन्थु माबा मोनसेया फैगोन अनसुंथाइया फैगोन बेखौहाय जों माने 100% सियर जिहेतु अनसुंथाइ बावहाय OBC फोरबो दङ ट्राइबेलनि अनगायै गुबुन ट्राइबबो दङ बे ट्राइबफ्राबो मोनजोबगोन नामा बेवहाय जोङो खुनु दल संगठन एबा खुनु पलिटिकेल पार्टि एबा खुनु जाति बेखौ भेट खालामा जिहेतु बयबो मानसि जोङो जानांगौ इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन ट्राइबेलनि मोनसे अर्गानाइजेसन लाबो जोङो बे मानबता खाथिरावहाय बेयावहाय बिसोर जेरै दुखु खस्थ' मोनदों बेखौहाय जों एसेब्लाबो माबा एसे मदद होनो हायो नामा होननानै जों फैदों नालाय दा बेवहाय जों रावनिबो मोखां नाया जों बयनोबो समान सासे बर'आ जा मोनगोन सासे सावथालाबो मोननो हागौ सासे STआ जा मोनगोन सासे OBCआबो बेखौ मोनगोन आरो दा नोंथाङा आरोबाव मोनसे खोथा जिहेतु बेवहाय सरकारनि सायाव माबा मोनसे खावलायगोन नामा जे प्रमद बर' बिथांनि बे UPPL सरकार प्रमद बर' बिथाङा दिनैहाय गावनि खुंथायाव दिनै 2 बोसोर बा 3 बोसोरानो जागोन आगान होगासिनो दङ दिनै बिथांमोना दिनै रिलिफआव थागासिनो दङ प्रमद बर' सरकारनि सायाव बिथां चिफखौ
नोंथाङा माबा मोनसे खावलायगोन नामा जे बर'फोरनि नैबे जेसेबां ट्राइबेल नन ट्राइबेलफोरबो दङ बावहाय जेनेरेल कास्टनि मानसिफोरबो दङ बिथांमोना दिनैहाय हा हु दैबानाजों खुरखाजोबनानै थांजाजोब्बाय आं दा दान्दिसे सिगां गथ'जों रायज्लायदोंमोन बिथाङा बे गथ'सा माने गोसो सिंनिफ्राय फोरमायदों हाखौ नांगौ होननानै बा बिथांमोननि थांना थानायनि थाखाय मोनसे हा बिनि सायाव नोङो माबाफोर होनगोन नामा प्रमद बर' सारनि सायाव माबा मोनसे खावलायगोन नामा नोङो निस्सय जों खावलायगोन जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार लोगोसे जोंनि इएम रन्जित बसुमतारी बिथां साफ्रोमखौ आरो लोगोसे बिटिसिनि प्रसासन बयनिसिमबो जोंनि खावलायनाया बेनो नोंथांनि जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिसोरनो जोबोद खस्थ' दं दुखु खस्थ'आवहाय बिसोरो गोसो जानानै बिदि थायाखै दिनै खारना जाहैबाय बे क्लाइमेटनि थाखाय जेनाखि डिजेस्टार मोनसे दैबानाजों बिसोर खस्थ' मोनदों दा बिसोरनि हाया गैला दा बिसोरनि न'आ गैला दा बेनिखायनो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै आङो नोंथांमोनखौ गुरै खावलायो थाबैनो मानोना नोंथांमोनानो पावाराव दं नोंथांमोननि आखायावनो गासैबो जुदि बेबस्था नायनानै माबा मोनसे लामा नायनानै बिथांमोननो हानि बेबस्थाखौबो खालामना होनांगौ आरो रिलिफखौबो कन्टिनिउ होनांगौ होननानै जों खावलायहरो आरोबाव बिनि सायाव रन्जित बसुमतारी जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि माबाफ्रा हानि दायथ'फ्रा खोनानायाव बिनि आखायावनो थायो बिथांखौबो नोङो माबा मोनसे खावलायगोन नामा दा बावनो आं बुंखाबाय जायगा नायनानै मोजां जायगा माने दाबो जोंना खालि हा बिराद दङ बिटिसि ओनसोलावहाय बेफोर गभर्नमेन्ट हा दङ बेफोराव जेन' जोंनि बे 102टा फेमिलिखौ न'खरखौहाय बिसोरनि थाखाय पार्मानेन्ट मोनसे सेटेलमेन्टनि थाखाय राहा खालामनानै होयो आं बेखिनियावनो इउनाइटेड ट्राइबेल अफ अर्गानाइजेसन आसामनि u.t.o.a आफादगिरि बिथांखौ आंनि चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर होबाय मानो होनना बुङोबा आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय गोबां खोथा रायलायबावनांगौ दङमोन दिनैहाय मोनसे सिसुबारि जायगायाव रायलायजोबनो हानाय नंला नांगौबा सेकेन्ड टाइम गुबुन मोनसे जायगायाव लानानै रायलायगोन थ' आदा नोंथांखौ आं हामबायसै u.t.o.a नि आफादगिरि बिथांजों दान्दिसे सम सावरायखांनायनि उनाव जों थांदोंमोनबो ज'यैनो ओमफ्राय फैनायावबो ज' फैदों साननैसोनि उनाव आरोबाव फिन बिथांजोंनो आं थांफिनबावगोन बिथाङा आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि